क'क्राझाराव 2 लाखनिफ्राय 50,000 भट लानानै सोर देरहागोन 2 लाखৰ পৰা 3 লাখ ভোটৰ ব্যৱধানত জিকাবৰ বাবে সংকল্প লৈছো আমি হে সেম সাৰে নিজৰ মৃত্যুৰ কথা কোৱা নাই আমাৰ দৌৰটোহে উল্টা কৈছোঁ 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্সত আমি 2-3 थांनाय सानखालि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव दावबायफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन क'क्राझार लकसभा बियाबाव जथाय सरकारा 1,50,000 भट मोनखानानै दं যোৱা নিৰ্বাচনবিলাকৰ যদি ফলাফল চাই বিধানসভা আৰু বিটিচি কাউন্সিল এই দুইটা কাউন্সিলৰ যদি ফলাফলসমূহ চাই তেতিয়াহ'লে আমি 1.5 লাখৰ পৰা 2 লাখ ভোটত আগত আছো बिसायख'थिसिम बिजेपि जथाय सरकारा 1 लाख भटखौ आरोबाव बांहोबावगोन बिसायख'थिनि फिथाइ बादियै 2,50,000नि बारा भटआव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया देरहागोन होननानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदोंमोन এতিয়া আমি 1 লাখ ভোট এইবাৰ বঢ়াব খুজিম আমি জয়ন্ত বসুমতাৰী আমাৰ যৌথ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক আমি 2 লাখৰ পৰা 3 লাখ ভোটৰ ব্যৱধানত জিকাবৰ বাবে সংকল্প লৈ नाथाय गुबुन फारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारिनि देरहागोननि थाखायसो इयुन मोन्दांथि होदों होननानै बिपिएमनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंथिदों আমি হে সেম সাৰে নিজৰ মৃত্যুৰ কথা কোৱা নাই আমাৰ দৌৰটোহে উল্টা কৈছোঁ 2 লাখৰ পৰা 3 লাখৰ মাজত ডিফাৰেন্সত আমি 2-3 खाम्फा बरगयारियासो 2,50,000 भट मोननानै देरहासार जागोन होननानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनायखौ नुनो मोनदों बे समाव हाग्रामा महिलारिनि बुंनाय आरो हिमन्त बिश्व शर्मानि बुंबाय थानाय समाव सोरबासो देरहालांगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना थांनाय गोलाव सम बर' अबर' राजखान्थि खालामनानै क'क्राझार लकसभाखौ नबकुमार सरनिया गावनि आवथायाव लांना 10 बोसोर सासन खालामदोंमोन बे समाव बिथाङा बिजाथि गसंबोला बिथाङा माबायदि बिफाव लागोन बे समावसो मिथिसिगोन बे समाव क'क्राझार लकसभा बियाबा बयनिबो थाखाय नोजोर होथावना जानानै दं रादाब फोसावदिं क'क्राझार बड'लेण्ड बुब्लि गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन